Saya kan ujung sih, jadi saya kan. Bulat deh. Halo लोगोफोर नोंथांमोननो आं दिनै कभार भिडिअ बानायनायनि शुटिं खालामनायखौ देखायबाय थागोन नोंथांमोनना नायलांबाय थादो बोरै जायो आं जेसे हागौ देखायगोन बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो टां टानां आवगाय जाफुं आवगाय Yes, Sona neng jarum, angni jarum. Sona neng jarum, angni jarum. Angjeng somai plenai, angjeng romai plenai. Upur jarum re. Jarum, jarum, jarum re. Sona neng jarum, angni jarum. Hey, maaf itu lah pesan next shoot syuting sampai level ini दैमा बारबोदोबा जाय खिनियाव दंगदोंमोन नि भगवान सामरामसदों आथिङा लाजिबाय दैमा जिङाव सेंग्रा सिख्ला रायलायनाय नोंसोरना मासो आसोला दासो फैगासिनो आरो सिख्लाफोरा नै इसोरो एकदम गैया हाब्रुनांदोसो दैमा र' मार फिस्लायबाय दाना दें शुटिंआ शुटिं मा जागोन माला मा जागोन बिल्डआप खालामनो हागोन होनलाय माला जागोन नोंनि मटिबा जोंनि चेनेला बुस्थुआ आंनिबाथ' सप्ताथामनि उनाव जानो 1K आनो जायाखै ना दाबो 1K थाखै जों दा थांगोन आसा खालामो ना ओइजा मानसि खावदोबो जानानै आं मिथिया खिन्थु थुङा गुल्ला गुल्लि गदो आरो ना दैमा मोनसिगोन दा फै जोंना शुटिं जानो नायदो बेवहाय नै गासिबो लाजोबनांगौ नै राइटार इयो एक्टरसो बिग प्र नै आरो जोंनिया चेनेलनि माबे आइडि थामनेला अ यस दा मोनथामदो नै जोंना एक्टरा जोंना एसे बेमाराव गोलैना दंमोन ओइ गथ'फोरखौ लाफालायबायलै कमप्लेमा खामथाम जाबाय माबाफोर इउज खालामदोंमोन नोंलाय शुटिं लादो शुटिं नै देलायबाय थादोंमोनलाय जोंनि चेनेल गोजौ गाननो खाथियाव लाना मा चेनेल गोजौ गानना हट नाङा मा साइस लामोन रिपर्ट नोजों बेफोरबायदि खालामनायनि टाइम गैया नै होय खाथियाव लाबाय दिगो थाङा बे शुटिंआव फैना बोरै मोनदो र' Itu landai kan cek. Mana lebih apa? Enggak sama jatuh lah kan. Nama nih lah tuh bang, angin kan. Akrama. Oh. Nih Sonia. Yang lagi. Berapa namanya? Berapa nama? Abuan deh. Nih, kumpil enggak singnya? Kau belajar. Kamar mari. Jos kela. Gemet, sadaran kuno kuno mah. Raton. Nih foto sama dari Bokerang.
ओइ नै आमा बेस्ट दं नै जोंना रनसाय आदाया आदा जायो जोंनि खुलुमबाय नै जोंनि एक्टरा फुंखा बसुमतारी मिनिट शेयार खालाय फुंखा बसुमतारी नै परमेश्वर बर' रांखान्थि नै मोनसां नमस्कार नमस्कार जोंना डाइरेक्टरा नोंखोला होद आं थांला होमबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय उनाव लोगो मोनलायगोन